Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनायजों लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअआवबो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै दाहरबाय आरोना आसा खालामदों नोंथांमोना बयबो दिनैनि भिडिअखौबो जोबजासिम नायगोन आरो नायखांनायनि उनाव लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांगोन होननानै लोगोफोर ओमफ्राय मा होनो फुंनि बिराद जानाय लोंनायखौ आरोना मावखांनानै बोथिसे जाखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं नोंथांमोननोहाय मोनसे भिडिअ शेयार खालामनो होननानै ओंखारबोदों आरोना सानाखैमोन आङो जोंनि जायगायावबो बेबायदि सोलिबाय थागोन होननानै खिन्थु दाख्लैनिफ्रायनो बिराद दावराव जाबाय थादों आरोना नैबे मोनसे भिडिअआहाय बिनिफ्राय आङो आपल'ड होथ'वाखैमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो होनोसै होननानै आङो सानबाय आरोना आंनि खुगाजोंलाय माथो बुंबावनो नोंथांमोना बिसोरनि खुगानिफ्रायनो खोनानानै लादो जोंनि गामि खाथियावनो आरोना बा जोंनि जायगायावनो आरो बेबायदि जाथाया सोलिगासिनो आरोना लोगोफोर मानो होनोब्ला एखेबारे गामियाव होनबाबो जेबो नंला मा होनो जोंनि दुब्लि ना जोंनि माइ गायग्रा दुब्लि दै लोगोफोर नै ओइ नुहुरदोंना आंखौथ' खोमसि नुबाय नङा होमबा नैबे माइ दुब्लि बारनानै बै औवा बारि नुहुरनाय बे गामियावनो बे जाथाया जागासिनो आरोना लोगोफोर अब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना जासि होफैदों बेयाव फैसा होआसो मोनगोन फैसा होबा थां फैसा होबा जायगा दं फैसा होबा जायगा गैया होनदोंबा सोरनि फैगोन बेखौ सोंबाय थानो आरो सोरबा फैसा होआ फैसा होआ बेयाव थांदो सोरनि मोजां फैसा होआ थांनानै हले बिथिं थांलाय बिथिं दिनै माबा बेबस्था लायो बिनि गैया गावसोर लागोन नै ओरैनो दाहार दुहार लानानै होफैदो जाथाया जानाया बे निर्मल बसुमतारिया माने जोंखौ गामि गामि फन खालामनानै लिंहरनानै माने न'नि खानानै फैदों न'नि लिस्ट फैदों नोंसोरो फैसा 2500 लानानै फै ओरै होननानै बुंदों आरोना फैसा 2500 लानानै फैनानै आं न'आव लिस्टखौ होनानै डाइरेक्ट खामानिया फट'खौ लागोन माबायाव सिरिमारियाव लागोन होननानै बुंदों आरोना ओमफ्राय जों फैबाय बयबो महिलाफ्रा गामि फैजोबनानै बिनि न'आव लिस्टखौ होबाय आरो जोङो लिस्टखौ होनानै जों ओरै थांबाय ओमफ्राय सिरिमारियाव थांबाय थांनानै ओमफ्राय जाय बेयाव फैसा होआ माने ओरैजाय बारनोनो होआ आरो फैसा होयिया थांनो मोना बै फटक लानाय जायगायाव थांनो मोना ओरै होननानै बुंदों आरो ओमफ्राय दा सासेबो बारग'वाखै बेयाव फैनाया गासैबो फैसा होयैसो थांनाय जादों आरो फैसाखौ 2500 लादों फार्स्टआव 1000 लांनाय जादों थांनाय बैसागनि 2 तारिखआव लांनाय जादों आरो ओमफ्राय नै दाख्लै मंगलबाराव खै तारिख जायो बेखौ मिथिला बेयाव 2500 थाखा लानाय जादों आरो जोंनिफ्राय केस 2500 न' होगोन बिदिनो सरकारनि न' फैनायखौ होगोन होननानै
माने गरम गरम खालामहरनानै महिलाफोरखौ लेंहरबाय फैसा नागिरनानै लाबाय दा खामानिखौबो सिंगिमारायावबो थांबाय जोङो फटक लानो होननानै फटकखौबो जोंखौ लायाखै फटकखौबो थिखायाखै जेबो मावाखै बियो ओरैनो खना खनला सानै साथामनि खामानि मावदों ओमफ्राय बाखि गासिबो मावनाया जायाखै आरो जागोन बिदिनो 100-150 जनसोनि जागोन नामा मा होनबावनो आरोना बिथांमोनहा माने दासिमबो एसे जाम्बा जाम्बि दंबावो होननानै साननानै लादों खोमा जाय बेबायदि खामानियाव आगान होग्रा एसे गोजांस्रियाव खादो आरोना नोंथांमोन गासिबो जे बे खामानियाव मावग्रा बिथांमोनखौ आं नोंथांमोनखौ गासिखौबो बुंदों बेबायदिनिफ्राय एसे गोजानाव थादो होननानै आंनि चेनेलनि गेजेरजोंनो आरोना बेबायदि खालामनो नांला सिगाङावथ' अनेक बार थांबाय बेबायदिनो जेनेबा बायदि खामानि मावनाया आरोना फैसा लांनाय फैसा जानाय खोनानांसिगोन फैसा लायै माने गासिबो खामानियानो साक्सेस जायाखै ओमफ्राय जेला खामानिया जानानै फैयो बै समाव लायोब्ला जेबो नङामोन आरोना फैसा जेनेबा गावनि थांलाय फैलाय खरसाफोरखौथ' एसे एनै होखानांगोन नङा होमबा इमान बुरजा थाखाखौलाय नोंनो न'आवनो फैनानै होफैदों जेला नोंहाबो एसे लाब जागोन उन्नति जागोन बेवहाय 200-300 बा 1000-4000 बिदिनो आरोना बेबायदि गारनायालाय माथो लस मोनखाय खामानिखौ जानानै फैग्रोनो होदोंमोन आंनि सिलायाव फैखानाय बुस्थुखौलाय आंलाय नोंनोलाय मानो फैसा हरालासिनो ओरैनो दोनो दा जेनेबा आंनि सिलायाव मोनफैयाखैनो ना नोङो फैयाखैनो मालखौनो आंनो फानफैयाखै आं नोंनो फैसा हरनानै बुस्थुखौ नुवाबा आंथ' ओरैनो बायनो हाया नङा होमबा बेबायदि मोनसे जानानै फैबाय आरोना दाबो ओमफ्राय नोंथांमोनाबो एसे गोजांस्रियाव खादो होननानै आं नोंथांमोनखौ आरोबाव खनसे बुंबावबाय लोगोफोर नोंथांमोननो आंनि चेनेलनि गेजेरजों आरोबाव आं बेखौ फोरमायहरबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनलायगोन बाय